खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नलबारिनि बारग' एमएलए अशक शर्माया बिजेपि नागारबाय। 9 आगस्ट खालि कंग्रेसआव हाबगोन। साउथ सालमारानि आइमारियाव बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानायाव 50निबो बांसिन नखरनि न' बाङा बुखारलांबाय। राङापारायाव मोब्लिबजों बोजाना सासे लेबारा जिउ गोमादों। गिबि मन्थ्रिया जागिरदआव टाटानि सेमि कन्डाक्टर प्रजेक्टनि हा पुजा होबाय। सिसिट'आ आरो एबसुआ दिनै जथायै भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुवेल अरामखौ दिल्लीयाव लोगो हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नलबारिनि बारग' एमएलए अशक शर्माया बिजेपि नागारबाय। शुक्रबार खालि रायजोआरि बिजेपिनि मावख'आव दोलो नागारनाय लाइजाम गथायनानै अफिसियेलि बिजेपि नागारदों बारग' एमएलए अशक शर्माया। अशक शर्माया आथिखाल दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव गोजोननाय गैयै आरो दुखु मोननानै बिजेपिखौ नागारदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अशक शर्माया फैगौ 9 आगस्ट खालि कंग्रेसआव जगदान खालामगोन। मख'नो गोनांदि दोलो नागारनाय लाइजाम गथायनायनि उनाव अशक शर्माया बिजेपिआव लाजिनांनायनि अजद होदों आरो लाजिनांनायनि थाखाय आं बिजेपिनि मोजां सानावनो दोलो नागारनो सानदों। गावखौ रैखाथि होनांगौनि थाखाय दोलो नागारदों। आं 9 आगस्ट खालि कंग्रेसआव जगदान खालामनो हागौ होननानैबो अशक शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि आंनि बावसोमनायनिफ्राय दोलोनि गोजाम दैदेनगिरिफोरनि माबा मोनसे गाहाम जायोब्ला आं गोजोनगोन। दोलोनिफ्राय एखुथा खालामना दोनजानाय गोजाम मावथिफोरखौ दायो लब दिन्थिनो लादों। माखासे गोजाम दैदेनगिरिफोरखौ दोलोनि बिबान थिखा होनाय बायदि बायदि लब दिन्थिदों, फन खालामनानै लफाय होदों होननानैबो बिजेपिनि हेंथायै अजद लाबोदों बावैसो बिजेपिनि नागारनाय नलबारि बारग' एमएलए अशक शर्माया। साउथ सालमारा जिल्लानि आइमारियाव बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानाया उन्दुनाय गैयै खालामदों आरो सुखु गोजोन गासैखौबो सिख'नानै लांदों। थांनाय समफोराव बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानायाव गामिनि माखासे नखरफोरा न' बां गासैबो खोमाजोबनानै लानांबाय। बेजों लोगोसे आबाद फोथारफोरा दैयाव गोरोबलांनायाव खर' हमनो गोनां जादों रायजोफोरा। मिथिनो हानाय बायदिब्ला बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानायाव आइमारि गामिनि 50निबो बांसिन नखरनि न' बां धोन सम्पथिफोरा बुरलुंबुथुर दैमानि दैयाव बुखारलांबाय। बेनि अनगायैबो 1000 बिगानिबो बांसिन आबाद फोथारा बुरलुंबुथुर दैमायाव गोरोबलांबाय। ओरैहाय बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानायखौ होबथानायनि खामानि मावगोन होननानै गले गले रादाय होदोंब्लाबो खैफोदनि समाव सिरियै बबेयावबा हाबसोनानै दङ एमएलए बाजेट आली चौधुरीया। बेनिखायनो बुरलुंबुथुर दैमानि रुगुं खुरखानायखौ होबथानो थाखाय गोनां जानाय राहाफोरखौ सोरखारा थाबैनो लानांगौ होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ दाबि खालामदों। सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय राङापारायाव मोब्लिबजों बोबथाबजानानै सासे लेबार एबा श्रमिकनि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मोब्लिब बोबथाबजाना जिउ गोमानाय सुबुंखौ राङापारा साहा बागाननि भाङाबिल लाइननि थागिरि सुरज तनवार होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सुरज तनवारा इलेक्ट्रिकेल खामानि मावबाय थानाय समावनो हरखाब मोब्लिब बोबथाबनायाव गोब्राब जखम जादोंमोन आरो बिखौ लोगो लोगो तेजपुरनि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो सुरज तनवारा। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो राङापारा पुलिसआ जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो। 22 बोसोर बैसोनि लाइमोन सुरज तनवारनि अबथिरा जिउ गोमानाय जाथायखौ लानानै राङापारा ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै जागिरदआव टाटानि सेमि कन्डाक्टर प्रजेक्टनि हा पुजा होबाय। टाटानि सेमि कन्डाक्टर प्रजेक्टनि हा पुजा होनायनि उनाव गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव
टाटा ग्रुपनो साबायखर होयो। मख'नो गोनांदि टाटा ग्रुपआ जागिरदआव सेमिकन्डाक्टर प्रोजेक्ट बानायगोन। बे प्रोजेक्टनि थाखाय टाटा ग्रुपआ 27,000 कोटी रां इनभेस्ट खालामगोन। बेनि थाखाय आसाम सरकारा जागिरदनि 517.27 बिगा हाखौ फैबाय थानाय 60 बोसोरनि थाखाय टाटा ग्रुपनो लिस्टआव होनाय जादों। 2026 मायथाइनि गेजेरावनो बे प्रोजेक्टखौ आबुं खालामनो थांखि लादों टाटा ग्रुपआ। रिपर्ट बायदिब्ला बे प्रोजेक्टआ आबुं जानायनि उनाव 30,000निबो बांसिन लाइमोनफोरा थिसनथाइ मोनगोन आरो बे प्रोजेक्टआव सानफ्रामबो 48 निजुत शिफ्टफोरखौ दिहुनगोन। मिजिं थिनाय बायदियैनो गासैबो जाफुङोब्ला बेयो आसामनि जारिमिनाव टाटा ग्रुपनि देरसिन थिसनथाइ महरै सावरायजागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि थांनाय 13 मार्च खालि बे सेमि कन्डाक्टर प्रोजेक्टनि अन्थाइ खुन्थियाखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भार्चुएलि बेखेवदोंमोन आरो जागिरदनि बे प्रोजेक्टआ भारतखौ सेमिकन्डाक्टर मेन्युफेक्चारिंआव ग्लबेल हाब खालामनायाव मदद खालामगोन होननानै गाहाय मन्त्रिया बुंदोंमोन। आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ आबुङै आरो खम समनि गेजेरावनो सुस्रांनांगौनि थाखाय दिनै गोदान दिल्लीयाव थानाय शास्त्री भवनाव भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार जुबेल अरामखौ लोगो हमनानै गोसोखां बिलाइ गथायदों। ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय दाबिफोरा जादों फारियै बिटिआर गोरोबथानि 6.1 दफा बायदियै कार्बि आंलं आरो दिमा हासावआव रायजो जानाय बर' आरो कसारीफोरनो हाजोआरि मोनथाय एसटि हिल्स होनाय आरो कार्बि गोरोबथा 2021 नि 3.5 दफा बायदियै कार्बि आंलंनि बाहेराव रायजो जानाय कार्बिफोरनो एसटि प्लेन स्टेटास होनाय, हा मोनथाय आयेन 2006 FRA 2006 बायदियै आसाम नाङै रायजो जानाय बर' आरो ट्राइबेलफोरनो थाबैनो हाखौ मोनहोजोबनाय, मिसिं तिवा आरो राभा हाजं हायुङारि गावखुंथायखौ 6 शेड्युल खालामनाय आरो सनवाल कसारी, थेङाल कसारी, दिउरि हायुङारि गावखुंथायनो कन्स्टिटिउसनेल स्टेटास होनाय। गोबाव समनिफ्रायनो एसटिपि आरो एसटिएइचनि मुङै आसामनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव लांदां जानानै थानाय गासै 12,155 मासिफोरखौ आलादायै सायख'नानै थाबैनो थि सम खानानै सुफुंनाय। आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव आयेन बेरेखायै थानायफोरखौ एभेक्सन खालामनाय। आसामनि मैखोम ट्राइबेलफोर थानाय ओनसोलफोराव गं 200 मडेल हायार सेकेन्डारि फरायसालिफोर गायसननाय आरो आपग्रेडेसन खालामनाय। आसामनि ट्राइबेलफोरनि धोन सम्पथिफोरनि सायाव टेक्स लानायखौ उदाङै हगारफिननाय। आसामनि सोलिफु पन्चायत डेलिमिटेसनाव ट्राइबेलफोरनोबो गोबांथार मासि होनाय। फिसा फिसा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोर दानाय आरो मेसिं हाजं आरो तिरापफोरनो अट'नमास काउन्सिल सोरजिनाय बायदि दाबिफोरानो गाहायमोन। बे लोगो हमहैनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, सिसि ट'वानि गाहाय लिंथुमगिरि आदित्य काक्लारि, अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी, आरसुनि आफादगिरि मतिलाल पाकसाक आरो गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभायाबो बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।